बिटिसि इलेक्शनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि फैगौ बिटिसि इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बतजरायाव इलेक्शन गेलेगोन। पर्बतजरानि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो बे हालामनि रायजो राजाफ्रा बांसिनै हाग्रा ओनसोलाव दङ, नाथाय थांनाय 31 अक्ट'बर खालिनो लास्ट डेटमोन दे प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि गामिफोर दङ बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैबो मा होनो बै समसिमावलागै गावनि हाया जे फरेस्टआव दङ बिनि मोनसे गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम मा होनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि थाखाय ग्राम सभानि थ्रुयै एफआरसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगौमोन, बेखौ एप्लाइ खालामाखै। खिन्थु नेक्स्ट प्रजेक्ट जों बेवहाय लाबोबावनाय जायोब्ला गाव गावनि हानि मोन्थाइखौ मोननो थाखाय रेभिनिउ एरियायावनो था फरेस्ट एरियायावनो था खामानि मावनांगौ खौसेयै, बेखौसो आं जोंनि सरकारनि जानानै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। लामा दालाङाथ' गैखाया दा मोनसे खोन्थाखौ पर्बतजरानि गोबां अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव। बे सांबादिकफ्रा मा होनो प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै, 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै, 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो। 17 बोसोराव बै समावहाय एनडिबिखौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा हाग्रामानो ओरैबायदि कोटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलिउसना जोबस्रांथों, जोंनि मोनथायनि दावहाया जोबस्रांथों होननानै, खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा थानो हाया। गतिके दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 तारिखआव जों 3 बोसोर जागोन। गतिके 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन। बे बोसोरनिसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन। जोंनि मावनाया जोबाखै, जों दा जागायजेनदोंसो। समष्टि सारगाव समनिफ्राय बे ओनसोला गोग्लैसोनानै दं। बे हाबाफारिनि गेजेरजों सारा मा गोग्लैसोनानै थानायानोथ' सोमोनांथाव बाथ्रा। थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया बे ओनसोलावनो फैनानै एन्जरजों जौ लोंदों ना, गुमाजों ओंखाम जादों, बायदिसिना खालामदों, जौ जुवा गेलेफैदों, बिहावनि न'आव थानानै माइब्रा अफ्रि जाफैदों आरो बेफोरबायदि ओनसोल गावनि बिहावनि जायगा आरो दिनै गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनिनो जायगा, बिथांमोननि बे जायगायाव जे बे ओनसोला एसेबां गोग्लैसोनाय, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दाना बाथ्राया जादों दिनै पर्बतजरा हालामावहाय जोंनि बे पर्बतजरानि गासैबो जाथि जनगोष्ठी खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ वेलकाम बानायदों आरो बे मास मोनसे गेदारिं प्रग्रामाव दिनै 200-300निख्रुइबो बांसिन मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोन। बे जयेन जानायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया स्पष्ट, खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म, खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो। गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा अबर'नि राजा।